गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोनजों लोगोसे गासै नायगिरिफोरनिसिम मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ फिनांगौ बे समाव जासिहरदों। फैगौ 53थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जे जथुमा बे जथुमाखौ बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि मुंख्लं फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। फैगौ 29, 30, 31 जानुवारियाव बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय दायो बानजाय आफादा मावनांगौ जि हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिखौ मुखुबैनो बिथांमोना मावगासिनो दङ आरो थि समाव गासैबो हाबाफारिफ्रा मावफुंजागोन जोङो मिजिंथिदों। जे जोंनि सानथामनि जि हाबाफारि बे हाबाफारिया 29 जानुवारिनिफ्राय जागायगोन। बे सानखालिनो जोंनि थान्दैफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन। 3,000 थान्दैफ्रा देग्लायनि बे बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लाफैगोन। गुबुन गुबुन जिल्ला आरो गुबुन गुबुन रायजोआव थानाय जोंनि जे स्टेट कमिटि एबसु गुबुन गुबुन नोगोरमायाव थानाय इउनिट एबसु बिथांमोना बाहागो लाफैगोन मिजिंथिदों। 3,000नि बांसिन जोंनि डेलिगेट आरो नोजोरबोआरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बे सानखालिनो जोङो कालचारेल एक्सचेन्ज मोनसे हाबाफारि लादों, हारिमु सोलाय सोल' हाबाफारि। बेयाव अरुणाचलनि निसि आरो गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो बाहागो लाफैगोन आरो गाहायै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय आरो सनितपुर जिल्लानिफ्राय प्रप'ज जे बिटिआर बे प्रप'ज बिटिआराव थानाय गुबुन गुबुन हारिनि हारिमु हान्जाफोरखौ जों बाहाय हांख्रायदों आरो बे सानखालि जोंनि जे हाबाफारि बाव गुबुन गुबुन गेदेमा आलासिफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बावहाय हारिमु बिथिंनि रोंग'साफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आलासिफोरबो बेयाव बाहागो लाफैगोन। नैथि सान 30 जानुवारि बे सानखालि जोंनि हाबाफारियाव फरायसा जथुम मोनसे हाबाफारि लादों, लोगोसे मोनसे सेमिनार। बावहाय आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथांखौ हांख्रायनाय जादों। बिथाङाबो फैगोन होननानै कनसेन्ट होनाय जादों। बेनिफ्राय बे हालामनि जेफोर फरायसाफोर बा जोंनि फरायसालिफोरनि जे जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फरायसाफोरनि मुलाम्फानि थाखाय निस्सय आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा बाथ्रा बुंलांगोन जों बेखौ मिजिंथिदों। 31 जानुवारियाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासिजों लोगोसे आसामनि माखासे मन्थ्रिफोरखौ जों बेयाव हांख्रायनाय जादों। मानोना जोंहा गोबां जेंनाफोर दङ, बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजानांगौ। बेनिखायनो जोंनि गेवलां मेलाव आसामनि मन्त्रि जों लोगोसे गुबुन गुबुन बेबायदि आलासिफोर थागोन। दासिमहालागै जोङो जि गाहाय आलासि बे गाहाय आलासिनि जोङो कनसेन्टखौ जोङो मोनथ'वाखै, नाथाय एसे माखासे समनि उनावनो बिथाङा कनसेन्ट होगोन होननानै बुंदों। बेनिखायनो जों बे समाव गाहाय आलासिनि नाम लाथ'नो हायाखै। जाय आलासिखौ लेङोबा फरायसा समाजा बे ओनसोला मोनसे मुलाम्फा जागोन बेबायदि जोङो गाहाय आलासि नागिरदों। दासिमहालागै थि खालामाखै। साननै सानथामनि उनाव गाहाय आलासिया कनसेन्ट होयोब्ला अब्ला जों गेवलाङै फोरमायनो हागोन। दा बेयाव फैनो गोनां जे 53थि बोसोरारि जथुमा दा बेयाव फैगोन दा रायजो राजा दा बिथांमोननिसिम मा मेसेज हरनो सानो सार? गहपुर हालामाव जोङो मिथिनायाव बेनो गिबि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु जथुम्माया। बेनिखायनो बिश्वनाथ जिल्लाजों लोगोसे साखाथियाव थानाय लखिमपुर आरो धेमाजिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै जों मिजिंथिदों। डेलिगेट आरो अबजारभारनि अनगायैबो क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनिफ्राय गोबां जोंनि बारग' एबसुनि दैदेनगिरिफोर रायजो राजाफ्रा बे जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना फैगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मानोना बे मोनसे जारिमिनारि जायगा, जे जायगायाव थांनाय गोलावथार सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जालांबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारजेननाय जि सोमावसारजेननाय बे सोमावसारनायाव 1135 सा बाहाय मुंख्लं जादोंमोन। बिनिनो 534 साया गहपुरनि। बेनिखायनो बे हालामखौ नायनो गोसो जानायबो गोबां जोंहा बर'फोर दङ जायफ्रा फैनो थाखाय खाबु मोनाखै। बेनिखायनो बे जथुम्मायाव गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो
फरायसानि अनगायैबो गोबां बर' रायजो राजाफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन मोनसे समायना रमायना मोनसे हाबाफारि जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बिटिआर एकर्ड बायदियै जिहेतु गहपुर आरो गहपुरखौ बारलांनानै लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरिसिम जों हाबथारनांगौ होननानै सरकारनि खाथियाव जों नारसिनगासिनो दङ बेनिखायनो बे जथुमायाबो मोनसे जारिमिनारि जथुमा जानो थांगासिनो दं। दा बे दाजाबनाय दानख'नाया बेसेबां आवगायखो? कमिसना दायो आर'जलाइ नाजावनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना खालामगासिनो दङ आरो बिनि अक्ट'आ जोब्बायमोनब्लाबो दाख्लै गोदानै फोसावफिनदों जे फैगौ 25 जानुवारिसिम आर'जलाइ गथायनो हागोन जि गामिफ्रा बिटिआरआव सोसनजानांगौ बे गामिफ्रा गेवलाङै बिथांमोना कमिसननि खाथियाव आर'जलाइ गथायनो हागोन बे अक्ट'आ फैगौ 25 जानुवारिसिम जों मिजिंथिदों लासै लासैब्लाबो जेरैबायदि कमिसना खामानि मावनांगौ बे खामानिखौ कमिसना मावगासिनो दं जों रायजो राजाफ्रा मदद होनांगौ बाहाय आर'जलाइ दासो गथायनायनि थाखाय नङा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि सोमावसारग्रा आफादफ्रा सावरायजेननायनिफ्रायनो जोङो जिफोर गामिफ्रा हाबनांगौ जि ओनसोलफ्रा हाबनांगौ बे बाथ्राखौ बुंबोबाय थादों जायनि थाखाय एकर्डआवबो दङ जे बर' अर्गानाइजेसन बर' आफादफ्रा होनाय जि लिस्टफोर बे लिस्टफोरनि सायाव नायनाय जागोन आरो बे मथे सोगोन होननानै बुंनाय जादों अब्लाबो मोनसे नेम बायदि कमिसना दायो गामिनिफ्राय आर'जलाइ लानाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामगासिनो दङ दायो माखासे समनि गेजेराव बिथांमोना बे आर'जलाइफोरखौ नायफामनानै जायगा जायगा हयथ' बिथांमोना नायदिंनानै गामि सोसननायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंगोन दा बे हाबाफारियाव बयबो मदद खालामनांगौ कमिसनखौ बेनो जोंनि गुरै खावलायनाय। दा सानसुमा खुंगुर सारा बे बिटिआर दाजाबनाय दानख'नायाव बिनि सायाव मा होनो? दायो सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बा बेबायदि सासे सानै आगुनि दैदेनगिरिफ्रा गोबां अजद दिखांदों बे बाथ्राखौ जोंबो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों जे बिथांमोना माखासे बाथ्रा बुंदों नाथाय बिथांमोन साननाय बायदि नङा जे आगुआव जेरै रेभिनिउ भिलेज होननायनि थाखाय संकसनिफ्राय 5निसिमल' जोंना सिमाया थाबथादों बिनिफ्राय लावाखै बावहाय जिहेतु सरकारि गामिफोरखौल' हिसाब खालामनाय जादोंमोन जायनि जाउनाव 3,000निल' इसेल' बारा दायो बिटिसिआव सरकारि गामिफोर दङ एबारनि जि एकर्ड बे एकर्डआव रेभिनिउ भिलेजनि कनसेप्टखौ जों मानियाखै बेयाव ट्राइबेल एरिया ट्राइबेल हालाम होननाय जादों बिनिखायनो सुक्तिनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोमावसारारि आफादफ्रा सरकारजों जोङो सावरायदों जुदि सिमाया लावाब्ला अब्ला जोङो बे एकर्डखौ माब्लाबाबो गनाया बिनिखायनो सुक्तिनि सिगां जिहेतु जोङो रायलायखादों आरो बिथांमोना सिमा फोलावगोन होनदों जायनि जाउनाव दा बावहाय जोङो ट्राइबेल ओनसोल होनदों सरकारा बुंदोंमोन जे बर' एबा ट्राइबेल ओनसोलखौल' जुदि सोसनोबा जोंहा आपत्ति गैया होननानै सरकारा स्पष्ट भाबै बुंदों आरो बिनिखायनो जोङो बे एकर्डखौ जोङो नाजावनानै लादों नङामोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे एकर्डखौ जों माब्लाबाबो नाजावनाय नङामोन सम नांगोन आरो समानो फोरमायगोन जोंनि बुंनाया रोखा जायो ना जाया ना जायफ्रा दायो बुंगासिनो दङ माखासे मानसिफोर माखासे आफादफ्रा बुंदों नाथाय बिसोरबो पलिटिकेल मटिभेटेड थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जों नुदों जे बेबायदि माखासे आफादफ्रा इउपिपिएलनो भट होनाङा बिपिएफनो भट होनांगौ होननानै बिथांमोना बुंदों दा बिनिफ्राय जों बेखौनो रोखा जानो हायो जे माखासेफ्रा गावसिनि पलिटिकेल इन्टारेस्टआव माखासे आफादफोरखौ बाहायदों आरो माखासे सुबुंफोरखौ बाहायदों आरो माखासे मानसिफ्रा गावसोरो बिपिएफ हान्जाखौ बिथांमोना थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मदद खालामनो थाखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै जोङो दायो माने बयबो नुगासिनो दङ आरो बेयो रोखा जादों। दा बिटिआरआव गोदानै सिट मोननाय मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा नैबे हाबाफारियाव फैगोन ना फैया? बिटिआरनि जे चिफ प्रमद बर' बिथांखौबो जोङो जोंनि जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै बिथांखौबो जोङो हांख्रायदों बारग' एबसुनि आफादगिरि दानि बिटिआरनि चिफ आरो जिहेतु बिटिआर एकर्ड बायदियै गहपुरसिम जोंना सिमा लावनांगौ बेनिखायनो बिथांमोनखौबो जों बेयाव हांख्रायनाय जादों। फरायसाफोरनि थाखाय माबाफोर जोंनि नैथि जे हाबाफारि बे नैथि साननि जे हाबाफारि बे नैथि साननि हाबाफारियावनो फरायसाफोरनि जथुम जागोन आरो बे फरायसा जथुमाव जायफोर एजुकेसनिस्टफोर आरो जायफ्रा एजुकेसनजों लोब्बा थानाय गुबुन गुबुन हाबाफारिफोर मावो बिथांमोन बायदिखौ जोङो बे फरायसा जथुमाव लिंहरदों जाहाथे बिनि दारै फरायसाफोरनो बिथांमोना राहा लामा दिन्थिलांनो हायो बिथांमोननो बोसोन होनो हायो बेबायदि मोनसे हाबाफारिखौ नैथि सानाव जों सोसननाय जादों आरो बेनिखायनो हालामनि गासैबो स्कुल कलेजनि बर' फरायसाफ्रा
मानसिफ्रा जेन' बे हाबाफारियाव बाहागो लायो बे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय बिथांमोनाबो मुलाम्फा जागोन बेनिखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखायबो आं बे समाव खावलायबाय दा मोनसे सोंथिबाव नैहाय नायगिदिंनो फैनानै दा बेयाव हाबाफारि जानाय जायगायाव जे बेसेबांसो खामानिया आवगायखो दायो जोंनि आखायाव माखासे सम दंबावो दायो जेबायदि खामानिया आवगायबाय आं सानो जे हाबाफारिनि सिगांनो गासैबो लुफुंनाय एबा जि मावनो गोनां दं बे हाबाफारिफ्रा निस्सय जोबगोन मानोना जोंनि आखायाव दाबो जथेस्थ' मोनसे सम दङ समनि सिगां गासैबो खामानिया कमप्लिट जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं गोजोननाय थाबाय आरो खुब गोजोनथाव बाथ्रा आरो खाफाल गोनां होनजायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयावनो जोनोम थागिबि थानाय बर' फिसा दैख्रुं खुंगुर बसुमतारी आदा रोजाबगिरि मेथाइ मुंदांखा बिनि मुङैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसालिया जथुम्मायाव बिथांनि मुङै जांख्रिथायारि दैख्रुं खुंगुर बसुमतारी देंखो मुसुनिथाम बादायलायनाय होयो दिनै जों गहपुराव बिथांनि मुङैनो बिथांनि जायगायावनो जों खालामफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों थ' बे हाबाफारिया जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा लानाय जोबनाय लोब्बा लानानै जे बोसोरसालिया जथुम्मा समाव बे देंखो मुसुनिथामखौ जों फालिनाय जायो दा बेयावबो जों मोजाङै गाजा गोमजायै फालिगोन मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय साथाम दैथायहरनांगौ साथामाव जोङो देग्लाय आरो मोनसे हाबाफारि लादेरबावदों गासिबो निलेस्वर देंखोजों जोंनि माहारियारि मेथाइ बागुरुम्बा मेथाइखौबो रोजाबनांगौ बेखिनिखौनो आं फोसावबाय